हाबाब आयै खर'आ सानायानो खाराखै आंहा मैया लोंनाया आयै मा जाबावगौ उन्दुनोबो जि ओंखारसै फाफिया गोग्लैबायसो आयदै आयदै नै आंना बाराबा फरायनो दांगारगोनहाय आयदै सिनसासो थाफै मानैसो मासे दिगदार न'आवबा दाउआनो मासेबो गैजा रोङा मालायनि दाउबासो सिथों सिथा मासथिनि रागाजोंबो खुबैनो खुबैगोनलै आंना मासथिनियाखौ बो महरबो गुरिसाव महरसे कुसुनो बोसेन आइया बुंदों माव दां जा आफाया बुंदों राननानै जा बुलाय सोलाय गैया जा 10,000 होनो हायाबा मोनखाबायसो अमानि जात आंजों मासथिनियाखौ 10,000 होनो हायाबा मोनखाबाय र' पापि र' नै 10,000 होनो हायाबा मोनखाबायसो नों बेथा जानायल' Kapan takkan nei no ja adar ku cabang ah pi mama sia ma ja bo ku pi mama si je nei pisahnya apa nei je ke nu maya oh mani je li salah kap nei lo apa? Ayo baca apa? Bisa langannya mau bokar besi kuning lai. Jawasnya mana filem ini? Gila. Neng bisa orangnya gila. Eri neng bayang. Eri seku boy. Eri kontong coba seku dong. Ses kamu coba yang bisa. Mana sih nangku bisa kulai? Itu hahu dan semputi dong. Kasih kamu pandang derjuk. Angin labujuk. Angin hinjau nang sigo le ya pa. Angin hinjau nang sigo. Hinjau nang sigo angin. Kirpin berai. Masa bohong di kota saja. सानफ्रामबो जौ जुवा देनराय सोबग्रा जाबाय नों बिफानि नामखौ सिन्थायनो खारिग्रासो जाबावबाय थां बेटा लाबो नों माबायदि बिहामजो लाबोयो नायगोन नोंनि नोमफाया राजि जेब्ला हाबा जाना गथ' गथाय जागोन आफा गस्ला नांगौ आफा लंपेन्ट नांगौ आफा साइकेल नांगौ होनना जेब्ला गथ'आ बिगोन अब्लासो बुजिगोन नों बेटा लाबो बिहामजो लाबोनायखौसो नायदो आंबो नायथारनां सानसेबाबोथ' संसारा जानांगोन ना नोंबो बेटा अब्लासो बुजिगोन नों मा जाबावगोन मा बोराय मा गल'ल' नायदों नोंथ' मालाबाबो फायखानायाव खिया बारि खना खिग्रा नों खिथुबोथ' सुनो रोङा नों हा खिथु जुदुग्रासो मोनामदों आंखौ सैया नों बोराय हा आंखौ सैया ना हो खाथियाव जौ हागादै गारना लाग्रा नों थैनो रोङो बोराय हो आंखौ सैया नों थैनोबा थैखानांगौलै थैनोबा थाब थैखानांगौलै बोराय मानसिया बारा गोबाव थाना ओरै जागारबानो थै आदानि आदा नों माने सानफ्रोमबो जौ लोंनानै आफाजों नांलायोब्रा नों माने जौ फाग्ला जाखोब्रा मा होनदों नों हा
मा होनदों नों सबबो सोबाना गथ'नि जा आंखौ जौ फाग्लानो गया नांनाय एन्जर निंगिनि गाबदोंसो आय आफा आफा होनबाय थागोन नों गथ'खौ देरदोंबो देरदों होला सबबो sama nonton बे पापिया गोदो आंजोंनो बामजा देरबाय दा बोरायासो बारियाव खिनायनि दाय जादों फुवानो मासथिनि गोदो बोरायजोंनो उन्दु देरबाय बियो रागा नोंखौ आंनि देहाया गोदोनि बायदि थानाय मोनब्ला साफ्रोमखौनो साफ्रेना गोदनाव साफ्रेगौमोन बे नोंखौ एकदम बे मानसि सासेनि आखला मा जाबावगोन दै सासे हले मोजां जागोन दे बे हले थिग जागोन सानफ्रोमबो बिमानि लादोंलै बे साला बिमानि लादों मासथिनियाखौ मोनगौमोन नों बेटा देहा थिग नङाबा मोनगौमोन नों बे थांजों बोरायासो बारियाव खिनायनि दाय जादों बोराया बारियाव खियाबा बोराया बारिखौ बानायाबा मायाव थादों नोंलाय हाला मायाव थादों नों apa रोंथारा नोमाया बिदिखौ नोमाया जौ थाइसेयाव थाइबेसे मावनांगौ जुमाय खाबबेसेजों फेयो अब्ला फेयो नोमाया बिदिखौसो रोंगौ थां आफा थां सोङै थां नोंफानाव सोङै थां रोंथारां बिदिखौ रोंथारां थां आफा थां गावआ जेबो रोङा जेबो खोन्थानोनो रोङा आफाजों जौ लोंना नांलायनोल' रोंगौ आबौखौ रायनोल' रोंगौ जेबो रोङा नोमफायानो लेखा रोङैखौनो लाबोबायबा बबाव नोमायालाय बोरै रोंनो गोदो जोंनि दिनाव स्कुलावबा गैयामोन मोनायावसो फोरोंबायोमोन आंहाबो खनसेबो सोलोंहैफ्राङासै नालाय बिदियासो सिनथिया सालायलाङो आंहा आबौनिखौ मा होनो रे आबौ आं रोङालाय बिदिखौ गोदो जोंनि दिनाव स्कुलाव गैयामोन नालाय आंना नै आसिम बाजि दालदाम फैयो आंना थां आबौ नोंबो जेबो रोङा आबौ नोंबो मामि बायदिसो बे हले थिग जागोनलै आंना फिसौआ बे हले थिग जागोन बे सासेयासो फाग्ला एकदम माने बे गथ'आ हले आंना थिग जागोन दै बाबा नों मानो दुखु जादोंलै गाबाखैलै आफा आं बे नोंदानि बाथ्राखौनो सानगासिनो दंमोन मा बुंबावनो नोंदानि बाथ्राखौलाय सानफ्रामबो बिनि आखला बारा जागासिनो दं बाबा आं नैबेखौ रोङाखै आख' गुसुङो प महरे पे कुसुंनो माराना जाखि कुसुङो प महरे पे कुसुंनो भैरद्र कुसुंनो माराना कुसुंतो बे मोनसेखौ रोंदों ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्म होनोलै आफा बे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि बिफा बिथांखौ जोङो बड'फा होननानैबो बुङो जों बेबायदि जानो सोलोंनांसिगौलै आफा जोंनि बर' फिसाफ्राबो आं उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि जागोन होननो सोलोंनांसिगौ जोंनि बर' बिमा बिफाफ्राबो फिसाखौ जोङो
उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि खालामगोन होननानै बुंनो सोलोंनांसिगौ। दिनै बिथांनि मोन्थोरजोंनो जोंनि बर' समाजनि माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' समाजखौ गोजौ थाखोआव दैदेनलांनो थाखाय नाजागासिनो दं। बाबालै बाबा आंबो गिदिर मानसि जागोनलै बाबा दे। औ आफा, नोंबो गिदिर मानसि जानो नाजा आफा। नों आदा आरो आइमोन बायदि आंहा दाजा। दाबायदि जायालै औ बाबा, आफा। आंहा दाबायदि जाया। जेब्ला जोङो साफ्रोमबो बर' माहारिनि बर' आइ बिमानिफ्राय साफा साफा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोनोम जागोन, अब्ला जोंनि बर' समाजा ओरैबायदि गोजौ थाखोआव थांगोन, गुबुन समाजा जोंखौ नायनानै गोमोनो थानो गोनां जागोन आफा। बाबा आं थांसैलै बाबा दे। दे आफा दे, दे आफा दे। थां आफा थां। बे गथ' सासेयासो आंनि खोमसि गोसोखौ गेजेर गेजेर सोरां होयो। बे गथ' सासेयासो आंनि खोमसि न'खरखौ सोरां होयो। हे आफा इसोर, जों बर' समाजनि बर' हारिनि खोमसि न'खरखौ नों सोरां लाबोदो हे इसोर।